खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे गुबुन गुबुन समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे मानि जे जौगाथाय आरो दफाफोर थामहिनबा इनस्टिट्यूशन गायसननो गोनां बै गायसननो गोनां आरो इन्डास्ट्रिफोर गायसननो गोनां बेनि जे माइनुट ओंखारनाय बेखौ लानानै गोबां राजखान्थि खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन नोंथांमोना नुबाय थादों जे गोलाव समाव जे बे आयदाखौ लानानै बे माइनुटखौ लानानै बे लिरबिदांखौ लानानैनो राजखान्थि आरो खैसार खालामनायखौ नुबाय थादोंमोन आरो बे आयदाखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बे दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा खेंफोरथि होदों बिथाङा बे माइनुटखौ लानानै बे लिरबिदां ओंखारनायखौ लानानै 3 जानुवारि 2024 मायथाइयाव जे सावरायनाय जादोंमोन होननानै मोनसे माइनुट ओंखारदोंमन आरो बेखौ लानानैनो गोबां राजखान्थि दोलोफोरा बेयाव कस फेक्टरिनिफ्राय लानानै एनआईटी गायसननाय जानाय नंला आरो बेनि अनगायैबो गोबां इनस्टिट्यूशनफोर जेरै गोबां इउनिभार्सिटिफोर जेरै सेंट्रल इउनिभार्सिटी कस फेक्टरि आरो बेनि अनगायैबो ट्राइबल इउनिभार्सिटी बैफोर आयदाफोरखौ बा बैफोर इनस्टिट्यूशनफोरखौ बिटिआर ओनसोलाव गायसननाय जाला होननानै बे माइनुटआव बुंदों होननानै बिथांमोना क्लेम खालामबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बे आफादगिरिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा फिननाय होदों जाय बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै राजखान्थियारि बाथ्रा बा बेखौनो इस्यु होनानै लादों बिथांमोननि थाखाय बिथाङा बुंना बा बिथांमोनखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा फिननाय होदों बिथाङा बुंदों जे 3 जानुवारि 2024 मायथाइयाव जे सावरायलायनाय गोबां लाइन डिपार्टमेन्टनि थामहिनबा गुबुन गुबुन बिफाननि जे अफिसारफोर बिथांमोना सावरायलायदों आरो बिथांमोना बुंदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव जेरै इनस्टिट्यूशनफोरा मणिपुराव दङ आरो तेजपुराव दङ बैफोर इनस्टिट्यूशनफोरखौ फिन आरोबाव बिटिआर हालामाव गायसननाय जाया होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव बा बुंदों होननानै बे माइनुटआव ओंखारदों आरो बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामग्रा बे गोजोन गोरोबथा खालामग्राफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायाखैमोन थामहिनबा बे हाबाफारियाव बिथांमोना थाङाखैमोन होननानै खेंफोरथिं होदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिथाङा बुंदों जे बे माइनुटखौ लानानै बा बे लिरबिदांखौ लानानै जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनदों बिथाङा बुंदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया बेफोरजों बा बै माइनुटजों बा बै अफिसारफोरजों लाइन डिपार्टमेन्टनि जिखिनि अफिसारफोरजों बिथांमोनजों जेबो लोब्बा गैया होननानै बुंदों बे इनस्टिट्यूशन इनफ्रास्ट्राक्चारखौ बहायनो थाखाय अजय कुमार बल्ला बिथांमोनजों सावरायलायनाय जादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बे माइनुटखौ लानानै बे माइनुटआ बै लिरबिदाङा जेबो भेलु गैया होननानै बुंदों बिथां अजय कुमार बल्लाया बिथाङा बुंदों जे बे माइनुटखौ लानानै जेबो गोनो गोथो खालामनो गोनां गैया आरो बे जेबो भेलु गैया होननानै बुंदों आरो बै खालि सावरायनाय खालि गोबां डिपार्टमेन्टनि बा अफिसारफोरखौ लिंहरनाय जादोंमोन आरो बै अफिसारफोरा एकर्डखौ लानानै बिथांमोना जेबो मिथिया आरो एकर्डनि स्पिरिट थामहिनबा एकर्ड जिखिनि खालामदों बे खालामनायनि सायाव बिथांमोना गोसो गैया बे बाथ्राखौबो बुंथिदों बिथां अजय कुमार भल्लाया आरो बिथाङा बुंदों बे माइनुटआ जेबो भेलु गैया होनना बुंदों बे मोनसे नैबे एकर्डआ राजखान्थियारि मोनसे रादाय आरो बेखौ राजखान्थियारि भाबैसो सुस्रांनाय जागोन होननानै बुंदों बिथां अजय कुमार भल्लाया बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानै बुंदों बिथां दिपेन बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों 1 मार्चआव गोदान दिल्लीयाव थानाय नखर मन्थ्रिनि रेसिडेन्ट मेनन मार्गआव गोदान दिल्लीयाव मेनन मार्गआव अमित शाहजों हादरनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहजों मोनसे सावरायलायनाय जादोंमोन 1 मार्चआव बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दैदेनगिरिफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लानाय जादोंमोन आरो बेवहाय सावरायनाय जादोंमोन बे सावरायलायनायाव बिथां होम मिनिस्टारा रोखा बाथ्रा बुंदों नखर मन्थ्रिया रोखा बाथ्रा बुंदों बे लाइन डिपार्टमेन्टखौ लानानै जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया होननानै बिथाङा बुंदों आरो बे मोनसे राजखान्थियारि कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्टखौ जोङो सुस्रांनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बै अफिसारफोरखौ बै लाइन डिपार्टमेन्टनि जिखिनि अफिसारफोर दङ मावख'गिरिफोर दङ
बिथां हम मिनिस्टारा थामहिनबा अमित शाहया दम होनायनि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों आरो एकर्डनि गोजोन गोरोबथानि जे दफानि जे स्पिरिटफोर बैफोरखौ लानानै मावफुंनाय जागोन होननानै बुंदों बिथां अमित शाहया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों जे रोखायै बाथ्रा बुंदों जाय बिथांमोना एकर्ड खालामदों बै एकर्ड खालामग्रा बिथांमोना मोनथिया नामा जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि ट्राइबल इउनिभार्सिटि दा बैफोर गुबुन जायगायाव गैया बा गुबुन जायगायाव बैफोर जायगाफोराव जे दंखायो बेफोरखौ मिथिया नामा एकर्ड खालामग्राफोरा एसेबां जाम्बा नङा बिथांमोना मोनथिखागौ नाथाय बैफोरखौ नोजोर बोनानै सावरायखानाय जादों आरो बे मोनसे राजखान्थियारि कमिटमेन्ट आरो बेखौ राजखान्थियारि बाबै सुस्रांनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' आरो बिथाङा बुंदों जे जाय बिथांमोना बेखौ लानानै साबजेक्ट डिपार्टमेन्ट बारायनाय जागोन मोनसे एनेक्जाराव दङ बेयाव इनस्टिटिउसन गायसननाय जागोन भारत सरकार आसाम सरकार बड दुलाराय बर' फरायसा आफादा UBPO आरो बिटिआर काउन्सिल जइन्ट मनिटरिं जि कमिटि दङ JMC बेयो मालाबा हम सेक्रेटारिनि चेयारमेनशिपआव जायो माब्लाबा जोंहा नर्थ इस्टनि जि इनचार्जआव दङ एडिशनेल सेक्रेटारि पिजुस गोयेलनि इनचार्ज माने चेयारमेनशिपआव जायो आरो जेला JMCनि मिटिं जिरायदों रिभिउ जादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो प्रेस खालामदों बेबायदियैनो बिनि माइनट्सआ ओंखारदों नोंथांमोना नाय जेसेबां जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मिटिं जादों बे माइनट्सआव गासिबो पजिटिभलि दङ दिनै मोनसे माइनट्स 3 जानुवारि 2024 बेयाव बै इन्स्टिटिउसन इनफ्रास्ट्राक्चारखौ बहायनो थाखाय कनसार्न जायफोर लाइन डिपार्टमेन्टनि अफिसार बे अफिसारफोरखौ लिंनानै अजय कुमार भाल्लाखौ हमनाय जादों डिटेलै सावरायदों अजय भाल्लाया बुंदों जे बे माइनट्सनि कुनु भेलु गैया बे मिटिंखौ जोङो लादोंमोन किन्तु बे मिटिंआव डिपार्टमेन्टनि लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा पजिटिभ नोट होआखै बेयाव माने गावबा गावनि अपिनियनखौ बेबायदि प्लेस खालामदों आरो एकर्डनि स्पिरिटआ बेजों डाइल्युट जादों बेखायनो अजय भाल्लाया बुंदों जे जोङो गोदान डिपार्टमेन्टेल मिटिं मिनिस्ट्रि लेभेलनि मिटिं लिंगोन जेराव मिनिस्टारफ्रा थागोन आरो पलिटिकेल जिहेतु बुजाबुजि पलिटिकेल जिहेतु कमिटमेन्ट मिनिस्ट्रि लेभेलनि मिटिंआव बे माइनट्सआ क्लियार जागोन बिथाङा कमिटमेन्ट होदों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन